पेरालेन्डिं ओमफ्राय गेस बेलुन गासिबो बैयाव माबागोन आरोना देखायगोन डेन्जारलै जा गरमाव फैबाय आरोना नायनो एबाव खेबजासै आरोना नै गोलोमजोब्बाय फाग्ला नायनो फैनाया गोलोमनायासो बांसिन आरो मिथिबाय बरियाना बावसो खेबजानो मोननांगौमोनलै ना फट' लोगोफोर वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ गोदान ब्लगाव बरायलायबाय आरोना नै बेरायनो फैदों आरोना नोंथांमोनखौ मोनसे देखायनो आरोना सान्दुंआव गोलोमफ्रुलायना फैनानै नायदो नोंथांमोना बे मा जिनिस पेरालेन्डिं ओमफ्राय गेस बेलुन गासिबो बैयाव माबागोन आरोना देखायगोन सेटआप बानायगासिनो ओइनो गेस सोदों बिसोरो मा सोगासिनो थाय ओमफ्राय बैयाव जोंनिहा ओरै गासिबो बिसोर आर्मिफोरजों आरो नोंथांमोना ब्लगाव थाबाय था आरोना माबा देखायगोन दिनै एसे बुरजा नुनो हागौ माबा माबि सेटआप खालामगासिनो आरो बिनि सायाव ओरै पेरालेन्डिं ना मा होनो बेखौ बिरहोगासिनो आरोना होमबा नोंथांमोना नायबाय थादो सिंसिम थांगासिनो जोङो सान्दुं खामसिन जानांगौ जाबाय औ बोथारबाय रोमै रोमै नंखायो नाय मोनबा दङ साबा आजां गाजां दङ नै हगारलांजोबनाय आरो हगारबाबो हागौ थिग गैया बिराद गोजौआवसो थांदों हेलिकप्टारा ओमफ्राय आजां गाजां दं डेन्जारलै दा आरो बाहायखायोना जों दंफैयो आरोना गेटआव सिङाव दावराव जागासिनो एसे मोसागासिनो गेटनिफ्राय थांगासिनो आरोना जों दे नोंथांमोना नायबाय था दे फट'शुट लागोन एबार औ दे नोंथांमोनहा सानाव नुवाखैमोन आरोना सानाव नायदो एबार दिनै फैबाय देखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेयाव पार्किं आरोना बे मोनसेया नैबाव पार्किं जाहैबाय नै साजायनाया बेयाव जाहैबाय नैबाव खेबजासै आरोना नै थांदो फट' खेबजानोबा बरिया आरोना भिउआ ग्रिन ग्रिन सोरगिदिं जा गरमाव फैबाय आरोना नायनो हाला गरमानो ओरैसोथ' थाइखौ देन्जा मोजां साजायबाय आरोना आर'नाइ होनानै नै आर'नाइ होजोबबाय सोना सोआथाय बेजों हाबगोन हाबाथाय हाबोनाय नङादां हाबोनाय नङादां हाबोयो बेजों साइडजों फै दा जों गोजौआव थांगासिनो नोंथांमोननो देखायगासिनो उइदाउट टिकेट हाबगोन आरोना गेमावबो जों नायगासिनो आरोना दा नायखांबाथाय थांसै हेलिकप्टार नेदोंमोनलां हेलिकप्टार फैया दाबो पेरालेन्डिं खालामनाय मानाय नेदोंमोन आं गैया गेस बेलुनाबो बिरा बेसेबां एक्स जायो माबाया भिडिअ औ लाय गोलोमफ्रुजोब्बाय जाला आरोना मथा मानसिबाथाय गोलोमखायो होननायसो जाबाय मेजेम गोनां
बावसो खेबजानो मोननांगौमोनलै ना फट' ना कहते हैं जो पन्ने होते नहीं पूरे करते बहुत कुछ बयां मिल जाऊंगा तुझसे फिर